अरूप कुमार दे बुंनाय बाथ्राया अरूप कुमार देनि गावनि गोसोनिल' बाथ्रा बियो बीजेपी दलनि बाथ्रा नङा। बीजेपी शक्तिशाली दल बीजेपी पारे नंगौ बे समाव अरूप कुमार देया सरकारखौ से सेकेन्डआवनो सिफायनो हागोन बुंनाय बाथ्राया बीजेपी दलजों जेबो सोमोन्दो गैया। बे बाथ्राखौ फिनजाथाय होदों रायजो बीजेपीनिफ्राय। बीजेपीनि इएम अरूप कुमार दे बिथांनि बुंनाय सरकारखौ से सेकेन्डआव सिफायनो हागोन बुंनाय बाथ्राखौ फिननाय होदों बीजेपी रायजोनि आफादगिरि भबेश कलिता बिथाङा। बिटिआरनि इएम अरूप कुमार दे बिथाङा अदालगुरि बीजेपी दलनि मोनसे मेल जानायनिफ्रायनो बीजेपी आरो इउपिपिएलनि गेजेराव दान्थे बिदान्थे जागासिनो दं। प्राय जे उदालगुरिनि पार्टी अफिसा आं माने माने अबजारभेशन खालायनांगोन ओंखायनो आं क'क्राझारनिफ्राय फैदों। आरो बेखौ लानानैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङाबो गोख्रों बाथ्राजों अरूप कुमार दे बिथांखौ फिनजाथाय होयोदि सरकारा सोरनिबा आसि बिजौआव खुंजानाय सरकार नङा दि सोरबा से सेकेन्डआवनो सरकार सिफायनो होनना। सरकारটো এনেকা বস্তু নহয় কি আপুনি আংলি মূৰত ৰাখি পেলাই সদায় চলাব পাৰে আৰু আমাৰ চৰকাৰটো এটা শান্তি প্ৰক্ৰিয়াৰ পিছত আহিছে। গতিকে যদি বড়োলেণ্ডত শান্তি নালাগে বা শান্তিৰ কথা কোনো নাভাবে তেতিয়া এই কথাবিলাক ভাবিব লাগে। आरो बेबायदि बिटिसिआव बीजेपीनि इएम अरूप कुमार दे आरो राजु नार्जारिनि गेजेराव अर जोंबाय थानायखौ खोमोरनो नाजादों बीजेपीनि रायजोनि आफादगिरि भबेश कलिता बिथाङा। रायज्लायनायनि गेजेराव जागोन मोन्नैबो दोलोनिफ्राय गोरोबनाय आरो खौसेथि। अरूप देया बुंनायनि सायावनो गोख्रों बाथ्रा बुंथिनानै होदों भबेश कलिता बिथाङा आरो अरूप कुमार देया जा बाथ्रा बुंदों बेयो गावनि गोसोनि बाथ्रा। बे अरूप कुमार देया जा बाथ्रा बुंदों बे बाथ्राया बीजेपी दलजों जेबो सोमोन्दो गैया होनना रोखा फोरमायो बीजेपीनि आफादगिरि भबेश कलिता बिथाङा। उदालगुरित अरूप दे किबा এটা কথা কৈছিলে আৰু সেইটো তেওঁৰ ব্যক্তিগত অপিনিয়ন আছিল দলৰ নহয়। थारैनो बेयावनो मोनसे सोंथि जाखाङोदि अरूप कुमार बिथाङा बीजेपीनि माखासे बाथ्रा बुंनानै बिटिसिआव हिरो जानो नागिरदों नामा? एलायन्स सरकारनि गोहोखौ लानानै इउपिपिएल दलखौ सिगिनो नागिरदों नामा? बेयो मोनसे बिटिसिनि रायजो राजानि गोसोआव सोंथि सिखांदों जेराव अरूप कुमार देया बिटिसि सरकारखौ सिफायनो से सेकेन्डबो नाङा होनना बुंनाय बाथ्रायाव हमनो हायो। सिक्किम रायजोआव दावबायहैनो गोसो जानाय दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिआर आरो आसामनि बायजो सिक्किम रायजोआवबो दंसै दावबायारिफोरनि थाखाय गंसे बर'नि मोजां सिखोन साखोन हटेल। साया ब्रह्मनि नाजानाय आरो सामलायनायाव दायो दावबायारिफोरनि थाखाय सिक्किमनि गेंटकआव खुलिदों हटेल साइमन। गेंटकनि चिफ मिनिस्टार थाग्रा बांग्लानि साखाथि फ्लावार्सनि JN र'डआव बर'नि साइमन हटेल दंसै। जुदि सिक्किम रायजोआव दावबायनो थाङोब्ला नैबे हटेल साइमनआव दावबायारिफ्रा हर थानो हागोन। गासैबो खाबुगोनां साया ब्रह्मनि हटेल साइमनआव जायखिजाया समावनो दावबायारिफ्रा रुमखौ बुकिं खालामनो हागोन। लोगोसेनो सोरबाफोर दावबायारिया सिगांग्रो रुमखौ बुकिं खालामनो सानोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6291623149 आरो 7011225908 आव थोंजों स्लट लाहरनो हागोन।